खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जाना गासैखौ बरायनो लाबाय नैबे समाव आङो क'क्राझार जिल्लानि सानजा क'क्राझार बियाबाव आं दंफैयो नैबे समाव आङो कालुगाव आरो सुबाइजार मोननै प्राइमारि बे प्राइमारियाव आङो दंफैयो नैबे समाव बिथांमोना जिहेतु थांनाय नै समाव 13 जन बा 13 जन केबिनेट मिनिस्टारखौ फोस्रावबाय आसाम गभर्नमेन्टआ दिनै अरटेकिंआ जालांबाय नैबे समाव नैबे सानजा क'क्राझार नैबे नोङाव थानाय रायजो राजाफोरा खुद्रिनायखौ फोरमायदों दा बे समाव आङो सोंनो नांगोन रायजो राजा बिथांमोना मा फोरमायगोन मा बुंगोन नैबे समाव जिहेतु केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि नैबे सानजा क'क्राझारनि लरेन्स इस्लारिया मोननो हादिया बे बेलायाव नोंथांमोना बेवहाय थुबुर जादों मा बुंगोन बे समाव जों बेयाव आङो दिनै बे कालुगाव सबाइजार इउपिपिएल प्राइमारिनि आङो आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोंहा आगोलावनो रुजानानै बा खोथा होनानै दोनखादोंमोन इलेक्सनफ्राव जुदि बे लरेन्स सारखौ जुदि दिखांहरनो हायोबा थिसनहरनो हायोबा थारैनो बेखौ केबिनेट मिनिस्टार होगोन होननानै जा सोर बुंदोंमोन बे केबिनेट मिनिस्टार होगोन होनना बुंदों बेखौ सोर बुंदोंमोन बेखौ हेमन्त बिश्व शर्मा सारानो बुंदोंमोन नाथाय बिनि खोथाया दाबो रज'यैयाव जों जोबोद दुखु मोनदों फोरमायदों दाबो जों बे सानसेयाव थारैनो बेखौनो होथारनांगौ होननानै जों दाबो आसा थिदों जुदि बिथांखौ जुदि बे सारखौ जुदि केबिनेट मिनिस्टार होआगौमानि जोंनि खुद्रिनाया जोबनाय नङा जोंनो थारैनो नांथारगौ बेखौ जुदि बिबानखौ होआब्लानो जोङो माने हांगार स्ट्राइकबो खालामनो हागौ उनाव जोङो माने जोबोद खौसेयैनो जोङो बिथांखौ जोङो बे सारखौनो जोङो केबिनेट मिनिस्टार नांथारगौ होननानै जोङो दाबि दिखांगासिनो आरो क'क्राझार समस्तियाव जोंहा जेरै सासेबो जों एमएलए टेमएलए जोंनाव गैयैयाव जोङो जोबोद दुखु फोरमायदों माने जोंनि बे जिनिसखौ नांगौ मानिना जोंनि बे एरिया ओनसोला जोबोद गोदोसोनानै थानायाव जोङो जोबोद दा खस्थ' मोननांगौ जादों जुदि बे सारखौ जुदि मिनिस्टार हराब्ला केबिनेट मिनिस्टार हराब्ला जोंनि बे गोदोसोनानै थागोन बारासिन जालांगोन बेखायनो जोङो थारैनो बे सारखौ जोंनो नांथारगौ आरो नैबे समाव बायदेव दङ बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन बेयाव नोंथांमोना बेवहाय थुबुर जादों मा थांखि लानाय बेवहाय थुबुर जादों आरो लोगोसेनो नोंथांमोनाव दे सानजा क'क्राझाराव लरेन्स इस्लारखौ होनाय जायाखै बा केबिनेटनि मिनिस्टार होआखै दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन आङो कालुगाव सबाइजार प्राइमारि हिसाबै वमेन्स उइंसनि प्रेसिडेन्ट हिसाबै आंनो बुंनो लुगैयो जि थांनाय इलेक्सननि सिगां जिफोर माने मिटिंफ्राव सारखौ मोजाङै देरहालाङोबा मन्थ्रि होगोन माबा होगोन होननायाव बयबो रायजो राजाया मिजिं थिनानै गासिबो माने सारखौ सापर्ट खालामनानै नांगौ बायदि देरहाहोहरदों खिन्थु सारनि सायाव दिनैसिम केबिनेटनि जेबो डिसिसन लानाय जायाखै बे लायैनि थाखाय बयबो रायजो राजाया दुखु मोनदों बयबो आंनि प्राइमारियाव 15टा गामि दङ बे गामिनि रायजो राजा बयबो आंनिसिम दुखु मोननाय फोरमायहरदों आंबो थोजासे दुखु मोननानै दिनै बे जायगायाव सारखौ मन्थ्रि होथारनांगौ होननानै जोङो थुबुर जानानै डिमान्ड दैखांनो थाखाय थाफैनाय जादों বাইদেউ কি ক'ব আপুনি মই এতিয়া কি কওঁ আৰু যিখিনি আমাৰ আশা সেইখিনি আমাৰ পূৰ্ণ হ'লে হ'ল আৰু যাতে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টখন ডেভেলপটো হৈছে কিন্তু মানুহৰ ডেভেলপ হোৱাৰ লগে লগে বহুতখিনি কৰা আছে আৰু সেইবিলাক হৈ যাওক যাতে আমাৰ যিবিলাক সৰু সৰু মানুহবোৰ আছে ইহঁতৰ বিষয়ে আমি ভাবি আছোঁ যিহেতু আমি খাব পাৰিলে নহ'ব মানুহে খোৱা লোৱাৰ খালি পালে নহয় লৰেন্স ইছলাৰক আপোনালোকৰ কিয় কেবিনেট মিনিষ্টাৰ কিয় লাগে তেওঁৰ ওপৰত আমাৰ ভৰসা আছে তেখেতে আমাক আশা দিছে যে আমি কৰিম বুলি এজন সিগনেটৰী মানুহ তেওঁ এজন মানে আমি দেখা হিচাপে তেখেতে এজন মানে সিগনেচাৰ মানুহ বিটিআৰৰ তো সেইকাৰণে আমি ভাবি আছোঁ যে তেখেতেও চবেই চান্স পাব লাগে সেই হিচাপে ছাৰে আমি দেখি শুনি আমিতো আৰু মূৰ্খ নহয় যিহেতু আমি ভাবিব পাৰোঁ কোনে কি কৰি আছে ভাল বেয়া চব জানো সেই হিচাপে যিবোৰ মানুহে এতিয়া তেওঁৰ ওপৰত আশা কৰিছে সেই আশাটো পূৰ্ণ হওক আৰু সব কেবিনেট হিচাপে আমি ছাৰক মানে বিচাৰোঁ ডিমাণ্ড আমাৰ এইখন नैबे समाव आङो सोंबावनो नागिरदों आदाया मा बुंगोन दा जिहेतु नोंथांमोनाव नैबे सानजा क'क्राझाराव लरेन्स इस्लारिखौ नोंथांमोना केबिनेट मिनिस्टार जिहेतु नागिरदों दा बे बुब्लियाव मा खावलायनो नागिरगोन
जों मोनसेल' बेखौनो खावलायनो नागिरदो जोंनो लरेन्स इस्लारिखौ जोंनो जेरैखि केबिनेट मन्थ्रि नांगौ बिथाङा जोंनि बे सानजा इस्ट क'क्राझाराव जोङो दिनै 70 बोसोर बिपिएफजों नोङो बन्चित जाबोनाय आरो जोङो दिनै सासेबो जुदि मन्थ्रि मोनाबा आरो जोङो बन्चित जाबावगोन बिनि थाखायनो जों जेरैखि जाया लरेन्स इस्लारिखौ जोङो जेरैखि केबिनेट मन्थ्रि नांगौ बेखौनो जों दाबि खालामो आरो बिसिम आरो जोङो जेरैखि जाया मानो जों केबिनेट मन्थ्रिखौ जोंनो नांगौ जों जेसेबांखि दिनसिम केबिनेट मन्थ्रिखौ जोङो बिथांनो होआ जों जेसेबांसिम जुजिबाय थागोन आरो गोनांथि जायोबा जों साफ्रोमबो बेसेबां मावथिफारियाव दं जों जिरायनानै थागोन जोङो मोनफ्रोमबो पार्टि लेभेलनि मोनसेबो जों खामानिखौ मावनाय नङा जों बेखिनिखौ बुंनानै जों दिनै माबानाय जाबाय गोदानै जिहेतु बिबान मोननाय बिथां हिमन्त बिश्व शर्माखौ बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन आं गोदानै मोननाय हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ आङो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो वेलकाम खालामो आरो बिथांखौ आं मोनसे खावलायो दि बिथाङा गाव मोननायजों लोगोसे जे गाव खोथा होलांनाय 2 थारिखआव फुट जात्रा जानायाव जे खोथाखौ होलांदों हिमन्त बिश्व शर्माया दे लरेन्स सारखौ देरहाहरनो हायोब्ला बिथांखौ सार्टिफिकेटजों लोगोसे जों गुवाहाटियाव थिनहरनानै बिथांनो गावनो निजसि होनलांदों दे बिथांनो केबिनेट मन्थ्रि होनाय जागोन दिनै बे खोथाखौ जों गावनि जे खोथा होलांदों जों बे खोथा मथनखौ जोङो लुबैदों आरो बिथाङा जाहाथे होयो गावनि खोथाखौ खोथा मथन लाखियो जों बेखौ आसा खालामो